जिस्नि बोसोराव बिपिएफआ रायजो राजानि जेबो खामानि मावाखै 17 बोसोराव जाय बिपिएफआ रायजो राजानि जेबो खामानि मावाखै 8 दाननि सोरखारखौ आसि थुनानै बुंनायनि मोन्थाय गैया 8 मासाव जि मोनसे सरकार बे सरकारनि सायाव आसि थुना बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैया इउपिपिएलनि खामानिखौ ससमा गोसोम गाननायखाय बिपिएफआ नुवाखै बिथांमोना ससमा गोसोम गानना थानायलाय बेखौ नुनो मोनाखै 4 दान नेबाव बिनि उनाव बिपिएफआ बागदावखांगोन इउपिपिएलनि खामानि मावनायखौ दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बमब्राबिल गामियाव इउपिपिएल आरो बिजेपि राजखान्थियारि हान्जाया जयै फोसावदिं मेल लायो बे मेलाव नुजाथिदोंमोन बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफ्रा आथिखालनि राजखान्थियारि दान्थे बिदान्थिनि सायाव बिथांनाव सोंनायाव प्रमद बर' बिथाङा बुङोदि 17 बोसोराव बिपिएफआ जेबो खामानि मावाखै ओंखायनो 8 दानल' जानाय इउपिपिएल दैदेननाय सोरखारखौ आसि थुनानै बुंनायनि मोन्थाय गैया बिपिएफआ ससमा गोसोम गाननायखाय आथिखालनि बिटिसि सोरखारनि खामानिखौ नुवाखै होनना बिथाङा बुङो इउपिपिएल दोलोआ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो सांग्रां जादों आरो इउपिपिएल बिजेपि एजिपि गासैनिबो जे लिडारफोरजों ज' जानानै केम्पिंआव अलरेडि स्टार्ट जासिगोन दा बे समाव रायजो राजाफोरखौ आं खावलायो जे जों मोनसे मोजां थासारियाव जों फैनो हाबाय दा बे थासारिखौ जों अराय सम लाखिनांगौ आरो सोरगिदिं जौगानायनि खामानि मावनो थाखाय दायो दिल्लीयाव जे बिजेपिनि लेड मोनसे सरकार दङ एनडिएनि आसामावबो एनडिएनि सरकार दङ आरो बड'लेण्डआवबो बिजेपि इउपिपिएल लोगो नांनानै जे एनडिए सरकार दङ बे सरकारा फैगौ समाव गोबां खामानि मावनो आखायाव लादों लाइमोनफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय जोंनि माखासे साख्रि बाख्रि गैजायै सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आबादारिनि थाखाय गासैबो थाखोनि सुबुंनि थाखाय जों गोबां खामानि मावनो आखायाव लादों दा बेखौ नोजोर बोनानै इयुननि मोजांखौ हास्थायनानै बयबो रायजो राजाफ्रा खौसे इउपिपिएलनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय आं रायजो राजाफोरखौ खावलायो सार मा बुंगोन बावैसो इउएलबि हान्जाया फैजोबबाय दा बेयावहाय बिथांमोनजों माबाफोर सावरायनाय जादों नामा दासिम इउएलबि हान्जायाबो फैबाय न'आवबो थांबाय आरो सावरायनायबो जालांबाय दा बिथांमोना न'आव थानानै मोजाङै समाजजों गोरोबनानै मोजां खामानि मावनांगौ आरो बिसोरनि सेंग्राफोरखौ जोङो साफा साफा जि जायगायाव बिथांमोनखौ मोजाङै खाबु होनांगौ जों खाबु होलांबाय थागोन सर जिहेतु माने बिपिएफनि माखासे दैदेनगिरि आरो माखासे एमएलएफ्रा जे बुंगासिनो दङ सारनि फारसे जे माने प्रमद बर' दैदेननाय सरकारा दासिमबो जेबो हाबा मावाखै मोनसेबो आरो 17 बोसोराव जाय बिपिएफआ रायजो राजानि जेबो खामानि मावाखै 8 मासाव जि मोनसे सरकार बे सरकारनि सायाव आसि थुना बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैया 17 बोसोराव बिथांमोना मा मावदों बेखौ हिसाब होग्रो दिनै जोङो 8 मासाव मेडिकेल कलेज गायसनबाय गोदान डिस्ट्रिक्ट मोननो हाबाय आरो बेजों लोगोसे गोबांखिनि माखासे सिङाव खामानि जोंनि मावनाय जागासिनो दङ बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जागासिनो दङ केस उइथड्र जाबाय गोबां खामानिया सोलिगासिनो दङ बिथांमोना ससमा गोसोम गानना थानायलाय बेखौ नुनो मोनाखै आरो 4 मास नेबाव बिनि उनाव बिथांमोना बागदावखांगोन जे जों सिङाव मा खामानि मावगासिनो दङ कंग्रेसनिफ्राय बिजाथि दङ दा बे हिसाबै मुस्लिम आरो आदिबासिफोरनि भट मोननायावहाय माबा मोनसे खहा जागोन नामा जेबो खहा जाया बे कंग्रेसनि बिजाथिखौ ना मुस्लिमा भट होगोन ना आदिबासिया भट होगोन रावबो भट होआ इउपिपिएल आरो बिजेपिनि जि बिजाथि बेनो देरहागोन गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारि इनसाइड एनि बर'